हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी आरो एमएलए जयन्त बसुमतारीया रायजोनि अनसुंथाइ बिनायखौ नेवसिगारदों। एमएलए जयन्त बसुमतारीया बेरामिनि अनसुंथाइ बिनाय आर'जलाइखौ मेगननि सिगाङावनो सावना गारदों। जेन्थ'नि सारनि फावा मा फाव बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव बाहाय स' लखबहैबाय दा बेथ' लखबहैनो नाङाना बियो रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ मानि बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो ओमफ्राय सावनोबो नाङामोन। आंगो अनसुलि बिसिनि बेरामखौ लाना अनसुंथाइ बिबायदोंमोन सहेन बसुमतारीया। एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा बे हिसाबै आं जेन्थ' सारनाव लांदोंमोन। एमएलए जयन्त बसुमतारीया आर'जलाइखौ फरायबाय। एमएलएआ सोंदों बेनि बेरामा मा? जेन्थ' सारा बुंदों बेनि बेमारा मा? टिउमार सार। टिउमार सार। बेनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा? बेनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा बे हिसाबै आं जेन्थ' सारनाव लांदोंमोन। सावना गारनायखौ लाना दुखु मोनदों सहेन बसुमतारीया। हरा नालाय हरा होआ नालाय होआ बेबादि बुंहरबानो जायो जेन्थ' सारा। गुबुन फारसेथिं एमएलए जयन्त बसुमतारीनाव अनसुंथाइ मोनैलाय हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीनाव फिन गावनि जाहोनखौ लानानै अनसुंथाइ बिहैनो इएम रनजित बसुमतारीनिसिम सहेन बसुमतारीया थाङो। नाथाय बेयावबो इएम रनजित बसुमतारीयाबो रायजोनि आर'जलाइखौ नेवसिगारो। रनजित बसुमतारीनाव 5 रांबो फैसा गैया, थाइसेबो गैया। फेरेंगा न'आव गैयैयालाय जों थांनायाव बेबायदि थगायनो नाङा आरोखि बेबादि थगायनो नाङा हरा नालाय हरा गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो। थाइसेबो फैसा गैया थाइबाबो गैयानो। रायजोखौ बेबादि थगायनो नाङा। बेबादि थगायनो नाङा आरोखि बेबादि थगायनो नाङा। हरा नालाय हरा गैयाबा गैया बुंहरनांगौ। हरा नालाय हरा गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो। रनजित बसुमतारीया समाय लादोंमोन न'खर गंफा ट्रेक्टर होगोन न' होगोन होनना। गहर लेखा ट्रेक्टर गंफा होनो नागिरदोंमोन फेरेंगाया बिमाबो होननाय थादोंमोन बियो। थगाया आं रायजोफोर थगाया आं फंबायफोर आइफोर आफाफोर बड'लेण्ड न' हाग्रामालाय मा न' होदोंसि हाग्रामा थेख्ला न'सो लुना होदों आरो गहर लेखा ट्रेक्टर गंफा होगोन आं समाय लालायलायदोंब्रा फेरेंगाया। दा जों फोथायबाय फेरेंगाखौ न'खर गंफा ट्रेक्टर मोनबाय न' मोनबाय। ओंखायनो दा जोङो फोथायबाय फेरेंगाखौ बिराद बरिया मोजां होननानै जों फोथायबाय बिराद अनहरबायबो फेरेंगाया ट्रेक्टर गंसे हरबाय आरो न'बो हरबाय बड'लेण्ड गंफा हरबाय आरो बेमारखौबो नायजोबबाय फेरेंगाया ओमफ्राय जेन्थ'आबो नायबाय एकदम बरिया बेथ' आरो गारि जसिया सारा जि बुंलांबाय आंनि बिसिनि बेमारनि आरो मारै जालांदों बोरै जालांदों बेखौ जेरै जसिया सारा फारि बुंलांजोब्बाय फैनानै आंनि न'सिम फैनानै फोरमायलांबाय। नंगौ बे सारनि बुंनाया आं फोथायो आरो बयबो फोथायो आरो माने आं लांदोंमोन सिगाङाव जेन्थ' सारनो हैदोंमोन बेखौ देखायहैदोंमोन आंनि बुरिखौ आरो बे देखायनायनि गेजेराव जेन्थ' सारा बुंदों बेनि बेमारा मा? टिउमार सार बेनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा बे हिसाबै आं जेन्थ' सारनाव लांदोंमोन। ओमफ्राय फारि बे लेखाखौ नायबाय आंनिखौ मोनदों सहेन बसुमतारी ओमफ्राय आंनि बुरिनि नामा जाहैबाय रमे बसुमतारी बाहाय ग्रोब आंनि लेखाखौनो फार्स्टआव मोनखादों आरो जेन्थ' सारा। ओमफ्राय फरायबाय फारि फरायनानै मोनबाय अनसुंथाइ आरो बिनि गेजेराव सोंबावबाय आरो बियो नोङो दसे जिरायथ' आदै होननायखाय आं जिरायदोंमोन आरो
ओमफ्राय आं जिरायनानै थाबाय आरो ओमफ्राय बै माखासेफोर दंमोन हिनजाव हौवा थांनाय बिसोरनियावबो सोंबाय आरो बिनि गेजेराव बिसोरनावबो सोंनानै मोनबाय आरो बोरमा अमा दाउ बेबादि हरो होननाय खोनानायखाय बे रायजो राजाया थांदोंमोन आरो ओमफ्राय बे लेखाया जाबखो जाबखो दंमोन बिनि गेजेराव ओमफ्राय बिनि गेजेराव बे लेखाखौ नायजोब्बाय दाना सासे सेंग्रा थेख्लाख्ला दंलाय आरो बे जेन्थ' सारनि खाथियाव ओमफ्राय दाना बे मा बुंहरबाय मेगन थिफायबाय ओरै खालामबाय लांजोब्बाय आरो बुथुमनानै बस्थायाव सोनानै दाना बे जेन्थ'नि सारनि फावा मा फाव बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव बाहाय स' लखबहैबाय दा बेथ' लखबहैनो नाङाना बियो रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ मानि बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो ओमफ्राय सावनोबो नाङामोन हरा नालाय हरा होआ नालाय होआ बेबादि बुंहरबानो जायो आरो जेन्थ' सारा ओमफ्राय बे थांलायबाय दाना फेरेंगा सारनाव थांलायबाय ओइदिननो थांदों आरो थांखादों बेयाव मोनाखिसै नालाय फैसाखौबो सोरबा बैसागुनि सोरबा बर'दिननि सोरबाबा एकदम माबानि पिकनिक जानायनि थांदोंमोन आरो बिनि गेजेराव गैया रावबो मोनबोखायाखै हिनजावबो गैया हौवाबो गैया बिमारिबो गैया उमबो गैया बाहाय मोनबोनाय गैया आरोखि ओमफ्राय दाना फेरेंगानाव थांलायबाय फेरेंगा न'आव गैहैयालाय जों थांनायाव दाना बै सासे बडिगार्ड दंलायो आरो बडिगार्डआ बुंबाय दानिया बडिगार्डआ बे क'क्राझारावसो थांदोंलै बेखौ नोंसोर नेनो हागोन बेयो मिटिंसो जाहैदोंगोनदां जाबाय आरोखि होमबाबो जों नेथानसै आरोखि नेनोसै बाबु जों नेनाबो जों हरजों हरबाबो जों थांगोन बेबादि होननानै जों नेखाबाय आरो ओमफ्राय दानिया एकदम 5थासो जाखाबाय बे 5था जानायनि समावनो फैबायबो नै नङाबा बे गामि दरसे बारबानो बेयावनो दंहैयोनो बिदि थगायो पाब्लिकखौ बेबायदि थगायनो नाङा आरोखि बेबादि थगायनो नाङा हरा नालाय हरा गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो बा थाइसेबो फैसा गैया थाइबाबो गैयानो बिदि जाहैबाय पाब्लिकनि सायावसो मन्थ्रि पाब्लिकनि सायावसो गावबुरा पाब्लिकनि सायावसो एमएलए पाब्लिकनि सायावसो बायदिसिना गिदिर जालांनो मोनो नङा होमबा दा बेनो दा ओंखायनो पाब्लिकआ रागा जोंना फैदों आरो बालबो होला फेरेंगा नोंनावबो हर होला एकदम हिनजावफ्रा जा रागा जोंबाय आखाइ खबजोब्बाय जों खबनो फेरेंगाया थाल्ला जा लाजिखो न'आव थ्रोब बे जायो ओंखायनो आंबो नै फिनज्रा बारबाय मोख्रानि नों हरा नालाय आंबो बारबाय आंल' नङा बयबो बारगोन बिपिएफआव बयबो बे समाव नोङो अनोब्ला खिन्थु बारनाय नङामोन खोमा लाइमुथि खावसेयानो थांखाबायानो होनदो गैखाला ट्रेक्टराव गहर लेखा ट्रेक्टर गंफा होनो नागिरदोंमोन फेरेंगाया बिमाबो होननाय थादोंमोन बियो थगाया आं रायजोफोर थगाया आं फंबायफोर आइफोर आफाफोर बड'लेण्ड न' हाग्रामालाय मा न' होदोंसि हाग्रामा थेख्ला न'सो लुना होदों आं होगोन बड'लेण्ड मोननायजों बड'लेण्डआवथ' मोनखासिगोन बड'लेण्ड न'आ गोगोम दुलुर दाखार मन्दिर बादि लुना होगोन आरो गहर लेखा ट्रेक्टर गंफा होगोन आं समाय लालायलायदोंब्रा फेरेंगाया बेबायदिनो ओंखायनो दा जोङो फोथायबाय फेरेंगाखौ बिराद बरिया मोजां होननानै जों फोथायबाय बिराद अनहरबायबो फेरेंगाया ट्रेक्टर गंसे हरबाय आरो न'आलाय न'बो हरबाय बड'लेण्ड गंफा हरबाय आरो बेमारखौबो नायजोब्बाय फेरेंगाया ओमफ्राय जेन्थ'आबो नायबाय
एकदम बरिया बेथ' आरो गारि मटर साइकेलबो हरदों बलेर'बो हरदों बेनोसै आरो दा बेनो दा नै जसया सार